खुलुमबाय बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमनाय जाबाय। बे समाव बर' खौरां मोनसे राजखान्थि आयदाखौ लानानै मोनसे मोगा-मोगि लानो नागिरदों। सेन्ट्रेल इउपिपिएल लाइमोन आफादनि आफादगिरि बिथां समनाथ सार बिथांखौ बर' खौरांनि जानानै गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय सार। खुलुमबाय। आच्चा आं बिथांनाव गोबां आथिखालनि बिटिसिनि राजखान्थिखौ लानानै आङो मोगा-मोगि लानो नागिरदों। आथिखालाव बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय गोबां राजखान्थि हान्जा बिजेपि, कंग्रेस आरो बिपिएफ बायदि बायदि राजखान्थि हान्जाफोरा सेनो नागिरदों। नाथाय नोंथाङा इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै मा फोरमायगोन? गिबियावनो आङो जोंनि इउपिपिएल लाइमोन हान्जानि जानानै बर' खौरांनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिग्रोदों। बे 2020नि जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै दिनै गोबां जोंनि बे बिटिसिआव गुबुन गुबुन राजनीति हान्जाफोरनिफ्राय बिथांमोना बिजाथि होदों। जायखि बिजाथि होआ मानो खिन्थु आङो दिनै लाइमोन आफादनि बा इयुथ विंसनि आफादगिरि जानानै बेखौनो बुंनो हास्थायो जे इउपिपिएल हिसाबै दिनै जोङो जोंनि मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दङ आरो जेरैबायदि बे 40टा समस्थियाव लाइमोनफ्रा दिनै जेरैबायदि मोनसे गुस्लायनायखौ लुबैदों, मोनसे परिबर्तनखौ लुबैदों, चेन्जखौ लुबैदों, बेखौ हास्थायनानै दिनै मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै गोबां लाइमोनफ्रा लोब लोब गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय जोंनि इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जागासिनो दङ। दिनैसिमाव जोङो जेखिनि माने गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय जोङो मोनसे एक्सेप्टेन्स इउपिपिएल पार्टिखौ जेरैबायदि मानसिफ्रा दिनै एक्सेप्ट खालामनो हादों, गनायनानै लानो हादों, बेजों जोङो बुंनो हायो जे इउपिपिएलआ जे फैबाय थानाय समाव सरकार दागोन बियो रोखा। मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ बा हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सरकार, बे सरकारा लाइमोनफोरनि थाखाय खुनु मोनसे बेबादि थांनानै थानायनि थाखाय खुनु मोनसे बेबस्था बा साखरि बाखरिनि बेबस्था बा मोनसे सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाय, समाजारि बिथिङाव खामानि मावनाय बा बेबादि मोनसे गोग्गो राजखान्थिनि थाखाय खामानि मावनाय जोङो बेखौ नुनो मोनाखै। स्पेशली दिनै जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबां एजुकेटेड माने लाइमोनफोर दङ जायफ्रानोखि मोजां मोजां डिग्री लानानै सोरबा बिए पास, एमए पास, डक्टरेट फरायनाय, बेबादि मेनेजमेन्ट खालामनानै फैनाय बेबादि गोबां जोहोलाव आरो जोहोलावजोफोर दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बे लाइमोनफोरनि थाखाय, लाइमोनफोरनि भबिष्यतनि थाखाय बा बे लाइमोनफोरखौ लानानै खुनु मोनसे पलिसि बा स्ट्रेटेजिखौ जोङो लानायखौ नुनो मोनाखै। बे खुनु मोनसे साखरि बाखरिनि बेबस्थाखौ बिथांमोना खालामनानै होनो हायाखै। जायनि थाखाय दिनै सारा बिटिसिआवनो बा बिटिआर ओनसोलावनो लाइमोनफोरा मोनसे गुस्लायनाय बा मोजां सरकारखौ हास्थायदों। जे गुड गभर्नेन्स, जे गुड गभर्नेन्सनि गेजेरजों माने जों लाइमोनफोरनि थाखाय माबा मोनसे थांनानै थानायनि थाखाय बेबस्था बा बेबादि साखरि बाखरिनि बेबस्थाखौ जोंनो खालामनानै होनो हागोन। आथिखालाव दि गोबां जोङो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जानाय नुबाय थादों, नाथाय मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि बिपिएफनिफ्राय गारनानै इउपिपिएलआव जयेन जाफैबाय थानायखौ मा जाहोननि थाखाय जाफैदों होननानै फोरमायगोन दा? दिनै 40टा समस्थियावबो जोङो नायोबा नुनो मोनो जे बर'नि अनगायै गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। बिनि मोनसेल' खारना जाबाय जे थांनाय 17 बोसोराव बे बिटिसिआव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफ्रा न्याय मोनाखै, माने जास्टिसखौ मोनाखै। जायनि थाखाय दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा बे इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। न्याय जे जास्टिस जोङो जेरैबायदि मोननांगौमोन, जोंनि जे माखासे मोनथायफोर दङमोन, भारत सरकारा दिनै थांनानै थानो थाखाय जोंनि रायजो राजानि थाखाय जे सुबिदाफोरखौ खालामनानै होदोंमोन, जब कार्डनि गेजेरजों जे माने न'खर खुंनायनि बेबस्थाखौ खालामनानै होदोंमोन, जायफोरनाखि थानानै
थानो थाखाय न' गैया बिथांमोननि थाखाय जायफोरना आइडि दङ बिथांमोननि थाखाय आइवाइ न'नि बेबस्थाखौ खालामनानै होदोंमोन जायफ्रा माने खामानि मावनो हालिया बोरायबाय बुरैबाय बिथांमोननि थाखाय बृद्ध पेन्सन बोराय पेन्सन बुरै पेन्सननि बेबस्था खालामनानै होदोंमोन जायफ्रानोखि फिसाय थैजानाय बिथांमोननि थाखाय बिधवा पेन्सननि बेबस्थाखौ खालामनानै होदोंमोन भारत सरकारा किन्तु थांनाय 17 बोसोराव बै गासिबो बेबस्थाफोरनिफ्राय जोङो बा जोंनि मोननांगौ मोन्थायफोरनिफ्राय जोंनि रायजो राजाया गोजानाव थानो गोनां जादों जायनि थाखाय दिनै सारा बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना बेबादि जोंनि सायाव अन्याय जानायखाय जोंनि मोननांगौ मोन्थायफोरनिफ्राय जोङो बन्चित जानायखाय जोंनि जे राजनैतिक अधिकार बै अधिकारफोरनिफ्राय जोङो बन्चित जानायखाय दिनै रायजो राजाफ्रा माने गाज्रि मोननानै बिपिएफ हान्जा बा बिपिएफ दोलोखौ बे फैगोन 2020 सननि जे बिटिसि इलेक्शन बेवहाय बिदाय होनो थाखाय दिनै रायजो राजाया थाग थियारि जाबाय जायनि थाखाय मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय दिनै लोब लोब हाजार हाजार मानसिफ्रा फैनानै बे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जाफैदों आरो जोङो बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायनानै लादों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो मोनसे मोजां गोग्गो सरकारखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो लाबोनो हागोन बिथां नाजारेनाव सोंबावगोन आङो आथिखालाव बोसोरफ्रोमबो बिटिसि हालामाव गोबां दैबानाजों खुरखानानै गोबां मेगननि मोदै जानो गोनां जायो गोबां रायजो राजाफोरा नाथाय बेफोरनि बिथांमोना जुदि इउपिपिएलआ सरकार दागोन होनना बुंदों आरो आथिखालाव गोबां लाइमोनफोरा खामानिनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों बाहेराव गोबां खामानि मावनो गोनां जादों खामानि मोनैनि थाखाय नाथाय नोंथांमोना बे मोननै जेंनानि सायाव पावाराव फैयोब्ला मा मावगोन होननानै फोरमायगोन दैबानानि जे जेंना जे बे जेंनाया दिनैनिल' नङा बे गोबाव समसै आरो बे दैबानानि जेंनाखौ बिदिबो नङा जोङो फोजोबनो हाया बिदि नङा बिनि थाखाय दिनैसिमबो बिटिसि सरकारा बेबादि माबा मोनसे मोजां पलिसिफोरखौ लायाखै बा पार्मानेन्ट सल्युशननि थाखाय पार्मानेन्ट सल्युशननि थाखाय बिथांमोना बेबादि खुनु मोनसे बेबस्थाखौ लायाखै जास्ट ओरैनो दैबाना जायोबा फैयो ओरैनो माबा मोनसे बान्दोफोरनि बेबस्था एनाउन्स खालामनानै थाङो थाखा एसे एनै माबा बेबस्था खालामनानै होयो किन्तु पार्मानेन्ट सल्युशननि थाखाय बिथांमोना दिनैसिम बेबादि खुनु मोनसे बेबस्थाखौ खालामनानै होआखै जायनि थाखाय दिनै गोबां जोंनि बे बिटिसि ओनसोलाव थानाय जे माखासे दैमाफोर दङ बिनि गेजेरजोंनो जोङो गोबां जोंनि जे आबाद मावनानै जानाय जे हा हु दङ दिनै बे हा हुआव जोंनि जे आबादफोर दङ बे बानानि गेजेरजों गोबां नस्थ' जालांबाय जे माने आबादफोरखौ लानानैनो जोंहा मोनसे मिजिं थायो जे जोङो संसार जालांनायनि मोनसे जोंहा मिजिं दङ बैफोरो जोंहा माने नस्थ' जानानै थांदों दा बेजों लोगोसे जे लाइमोनफोरनि खोथा जे लाइमोनफोरनि थाखायबो बेबादि पार्मानेन्ट मोनसे माबा मोनसे सल्युशन जे आनएमप्लयमेन्ट जे मोनसे समस्या दङ बेवहाय साखरि बाखरिखौ लानानैहाय बे समस्याखौबो बिदि नङा बिनि समाधानखौ खालामनो हाया बिदि नङा किन्तु गोसो जानानैनो दिनै बिपिएफआ खालामाखै खालि इलेक्शन फैयोब्ला जोंनि लाइमोनफोरखौ युथ केम्पआव दोनो युथ केम्पआव दोननायनि बाहेरा युथ केम्पआव दोननानै बेबादि इलेक्शन फैबा इलेक्शनाव बाहायनाय बिनि बादै खुनु बेबादि पार्मानेन्ट लाइमोनफोरखौ लानानै लाइमोनफोरनि समस्यानि समाधाननि थाखाय बिथांमोना खुनु मोनसे पदक्षेप लानायखौ जोङो नुनो मोनाखै किन्तु जोङो बुंदों जे इउपिपिएलआ सरकार दायोब्ला जे थांनाय 27 तारिख जानुवारियाव जोङो बिटिआर सुक्ति खालामनो हाबाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे बिटिआर सुक्तियाव गोबां बेबायदि माखासे दफाफोर दङ जेरावनोखि बेयाव रोखा लिरनाय दङ जे माने जे फ्लाड जे दैबानानि जे समस्या बेफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय जे बान्दोफोरनि बेबस्था जे एम्बांकमेन्टनि बेबस्था बेफोर गासिबो बे सुक्तियावनो दङ जे माने बेफोर बान्दोनि बेबस्था खालामनाय बा इरिगेशननि बा बे मोनसे आलादा एडिशनेल साबजेक्ट हिसाबैनो जेहेतु बिटिआर सुक्तियाव फैफाखादों जोंहा आसा दङ जे इउपिपिएलआ सरकार दायोब्ला बे बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजोंनो जोङो बे समस्याफोरखौ समाधान खालामगोन लोगोसे जे लाइमोनफोरनि जे आनएमप्लयमेन्ट जे समस्या जे साखरि बाखरि गैयै बा बेबादि बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि जे समस्या बिनि थाखायबो बे बिटिआर सुक्तियाव रोखायै लिरनाय दङ जे youths will be recruited in paramilitary forces बे बिएसएफआवबो जानो हानाय सिएसएफआवबो जानो हानाय आसाम पुलिसावबो जानो हानाय जायफ्रानोखि क्वालिफाइड फिजिकेलि फिट बिथांमोनखौ बे बिटिआर सुक्तियाव जे माखासे दफाफोर दङ बेवहाय माने जे
साखरि बाखरिनि बेबस्था बिनि थाखाय बेवहाय सुक्तियाव जोंहा दंखायो बेनिखायनो जोंहा फोथायनाय दङ जे UPPL सरकार दायोब्ला जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गमामायैनो जोंनि लाइमोनफोरनि जे समस्या बे समस्याखौ जोङो समाधान खालामनो हागोन आंहा बे मोनसे गोख्रों फोथायनाय दङ। आरो आं बिथां नार्जारिनाव सोंगोन आथिखालाव BPF आरो UPPL खौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव गाज्रियै फटक भाइरेल खालामलायनाय UPPL निया BPF निखौ खालामनाय आरो BPF नि UPPL निखौ बिदिनो गाज्रि फटक एडिट खालामनाय ससियेल मिडियायाव आथिखालाव गोबां नुसै राजखान्थिखौ लानानै नाथाय बेवहाय नोंथाङा सासे लाइमोन UPPL नि आफादगिरि हिसाबै बिनि सायाव मा फोरमायगोन? दिनै लाइमोन UPPL नि आफादगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो हास्थायदों जोंनि BTC नि लाइमोनफोरनिसिम जाय BPF नियानो जा बा जोंनि UPPL नियानो जा जाय बिथांमोना दिनै ओंथि गैयै माखासे इस्युफोरखौ लानानै माखासे एडिट खालामनाय फट'फोरखौ लानानै बा भिडिअ'फोरखौ लानानै दिनै गाज्रि रावफोर बाहायनायनि गेजेरजों बा बेबादि सोंखारिलायनायनि गेजेरजों ससियेल मिडियायाव ओंथि गैयै माखासे दान्थे बिदान्थेफोरखौ खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। आङो लाइमोन हान्जानि आफादगिरि जानानै बेखौनो खावलायनो हास्थायदों जाहाथे जोङो बेफोरबादि माखासे ओंथि गैयै माखासे नेगेटिभ पइन्टफोरखौ लानानै जोङो बेबादि दान्थे बिदान्थे खालामलाया जायनि गेजेरजोंनोखि जोंनि समाजाव मोनसे गुबुंले थासारिया फैयो दुंहाव मोनसे थासारिया फैयो। आङो BPF निखौबो आङो खावलायनो हास्थायदों जाहाथे बिथांमोननि जायफ्रा ससियेल मिडिया बा IT सेलाव खामानि मावगासिनो दङ जाहाथे बेबादि गाज्रि फट'फोरखौ एडिट खालामनानै आपल'ड खालामनाय बा जोंनि ग्रुपनियानो जा बा सोरनिबा ग्रुपनियानो जा जाहाथे बेबादि फट'फोरखौ एडिट खालामलायनाय भिडिअ'फोरखौ एडिट खालामनानै बेबादि भाइरेल खालामनाय अपप्रचार खालामनाय नंखाय बाथ्राफोरखौ फोसावनाय बेफोरखौ जाहाथे जोङो खालामलाया माने ससियेल मिडियाखौ जाहाथे जोङो मोनसे मोजां खामानियाव जोङो बाहायनो हायो मोनसे कनस्ट्राक्टिभ वे जाहाथे जोङो डिबेट खालामलायनो हायो माबा मोनसे जोंहा जुदि बुंनांगौबो दङबा जाहाथे कनस्ट्राक्टिभ वे जाहाथे मोनसे पजिटिभ एटिट्युडखौ लानानै जोङो दान्थे बिदान्थे खालामलायो खिन्थु सोरखौबा पार्सनेलि एटेक खालामनाय बेबादि एडिट खालामनानै नंखाय माखासे बाथ्राफोरखौ बानसावनाय बेफोरखौ जाहाथे खालामा आङो बेखौ ससियेल मिडियानि जायफ्रानोखि एक्टिभलि IT सेलाव खामानि मावगासिनो दङ आं बिथांमोननिसिम गुरैयै खावलायो। बिथां नार्जारि सारनाव आङो लास्ट कुइसन सोंनोसै बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोननिसिम गोबां सम लकडाउन जानानै बे कर'ना भाइरासनि थाखाय गोबां सम लकडाउन जाबाय दङ नाथाय कर'ना भाइरासआ गोबां बांनायनि सायाव बांबाय दङ नाथाय आथिखालाव लाइमोनफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौ BTC नि रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन? दिनै जे COVID-19 बा कर'ना भाइरास जे महामारि रग बे कर'ना भाइरासनि गेजेरजों गोबां सुबुंफ्रा गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनो गोनां जाबाय सारा बुहुमावनो दिनै गोबां बेबादि सुबुंफ्रा गाव गावनि बेसेन गोसाखौ खोमानानै लानो गोनां जाबाय दा बेनिखायनो आं खावलायगोन दिनै जेरैबायदि जोंनि भारत हादर बा जोंनि आसामावबो जोंनि BTC आवबो दिनै कर'ना भाइरासआ रेपिडलि स्प्रेड जागासिनो दङ सानफ्रोमबो जोङो बांनायखौ जोङो नुनो मोनदों जोङो सिगाङाव खोनादोंमोन दिल्ली मुम्बाइ हारियाना बा बाहेरावसो जोङो खोनादोंमोन दिनै फैयै फैयै आसामावबो जाफैबाय आसामाव जानायजों लोगोसे जोंनि BTC आवबो दिनै फैबाय जोंनि माखासे जेरैबायदि जोंनि क'क्राझार गसाइगाव बा बेबायदि दाब दाब जायगाफ्रावबो कर'ना भाइरासआ दिनै सानफा एफा बांलांनो हमबाय बिनिखायनो आङो खावलायगोन दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जाहाथे जोङो जे सरकारा जोंनो जे नियम नितिखौ खानानै होदों जे ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनाय खुगायाव मास्क गाननाय बा बेबायदि राजुहुवा जायगाफ्राव आननेसेसारिलि जाहाथे जोङो थाङा बा जोंनि गथ'फोरखौ जोङो जाहाथे आननेसेसारिलि बाजारफ्राव लाङा बेबायदि मोनसे माखासे नियम नितिखौ जोङो मानिनानै जाहाथे सोलियो आरो बेबायदि मोनसे डेडलि जे गिख्रंथावना बेमारनिफ्राय जाहाथे जोङो जोंनि ओनसोलखौ जोंनि रायजो राजाखौ जोङो रैखाथि होनो हायो आं बिनि थाखाय लाइमोन हान्जानि जानानै बयनिसिमबो आङो गुरैयै खावलायो। दिनै UPPL नि लाइमोन UPPL नि आफादगिरि बिथां समना नार्जारि सारजों बिथांजों गोबां राजखान्थि आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै गोबां सम होनायनि थाखाय मोगा मोगि लालांबाय नाथाय मोगा मोगि आयदाखौ
बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय सार। गोजोनथोंसै बयनिसिमबो।